Nidan na din po sa Battle in style. Sugis la basira. Ang basainलै नोंसोर थालाय बेयावनो थालाय जाथारसै र' खारदो थारसै फैसायानो सयस' दङ बासायनो बावाखै खर गाज्रिलै आंबो बासायलाय मोनाखौ बासायलाय थैबाय सासेल'मोन Thanks. जेनेबा ग्लबेल नांगौ नामा आंनाव सुद्दुथा ग्लबेल किसको ग्लबेल चाहिए इधर सोरबा बासायदोलै भाई कितना बार बोला तुम्हारे को मत जाओ करके नहीं सुनता है तुम गावलाय नों मोनाबाय जिमलाय गावलाय